खुलुमबाय लोगोफोर जोंनि सिक्रि सिख्ला ब्लगाव गासैखौबो खनसे बरायलायबाय। ओमफ्राय दिनै जोङो जानो नागिरलायबाय नै ना फ्राय, ओमफ्राय आरो नैयो जाहैबाय थारुनजों बयलार, ओमफ्रायो पटल भाजा, ओमफ्राय आरो इयो मा होनोमोन सालाद थाइसुमजों पियास, ओमफ्राय नैयाव दङ आलु खेबजां नुवाखै जानांगौ नुवाखै। ओमफ्राय दाना जोङो सुरु खालामसै आरोना जानायखौ। दा जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। Betul betul. Betul betul. Lama. Labo deh.
Halang जाबाय नाखौबो जाजोब्बाय ओंखामखौ हालां ओंख्रि जि लादोंमोन बेखौ जाजोब्बाय आं जाजोब्बाय दानिया जोङो ओंखाम ओंख्रिखौ जाबाय आरोना गोथावानो जादोंमोन गासिबो ओमफ्राय दा जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय होमबा लोगो मोननोसै नेक्स्ट भिडिअ खुगायानो मावगायाखै आं जाबाय था आं जानो हालायगोन मोनदोंबा दिनै जोङो भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'बाय आरोना बाय बाय